फैनायल'आवनो बोरैबा जाजोबलांबाय फैनायल'आवनो माने गोलोम गुजोबलांबाय एसे गोबाव नुद' दिनै उखैनानै जग्रोना थाबाय ओमफ्राय दासिमबो मोनफैया हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे एन महिलारी चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं जोंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दं ओमफ्राय इथिंजाय थांनो रेडि जालायबाय दै लाबाय नै ओंखाम गैया होनदोना माने ओंखाम होआखै लोगोफोर होबाबो इयो जाखाया आरोना माने इयो बेदर फिसा गैयाबानो जाया बेदर गाइखेर नङाबानो जाया ओंखायनो ओंखामखौ होआखैनो इथिंजाय दै लाबाय ओमफ्राय स्टेन्ड लाबाय थंगा लाबाय गय लाबाय साथा लाबाय रेडि जाबाय आरोना उपाय गैया लोगोफोर न'नि हा नालाय खस्थ' खालामनानैबाबो गायनांसिगोन जि मा खालामना होबाय मैयानिफोरखौ माने खामानियानो जोबनोनो थाङा आरो गाङाथ'बाया ओमफ्राय हारसिं संनायाव खस्थ' जागोन होननानै मैथाखौ खानानै सायखाजोबनानै होबाय ओमफ्राय इखौ रेडि खालामना गालांसै गावना लामनानै मा ओंख्रि सङो संफैथोसै आरोना हौवा मानसिनि संनाय बिराद खस्थ' जायो ओंखायनो रेडि खालामना गालांनांगौ जायो दा इखौ माबा सायना दोनबाय नालाय एसेबाबो माने सहाय जासिगोन आरो नै आलौबो खाना दोनदो बेथो नै एसे स्रां खालामना गालांबाय आङो सुनानै दोनबाय जाहाथे माने फैनानै संफैनोल' हायो आरो दा जोङो आब'दो आंदो माने आं आब'सो होनो जोंहा बाजैखो जोंहा हासबेन्डनि बिब' नै नोंथांमोना नायबानो जाबाय नै जोंहा बाजै ओमफ्राय आं आब'सो होनो आरो आं आब'सो होननो मोजां मोनो ओंखायनो आब' होनो गाज्रि मोननाङा दे मा हारसाफोरबायदि सोमोन्दोखौनो बिबाजै लेङाखै माने बिब'सो लेंदो इदि साननाङा दा जोङो थांबाय थानोसै बेनो हां थिफु थिफु जालायदों आं खस्थ'दोनो थांनोसै लोगोफोर नोंथांमोना थुफावबाय थादो माने ओरैबादि मानसि जोंहा दिनै बिराद हाजिरा दङ फारसेथिंबाय माने जोंहा बेरा होनो थाखाय नेक्स्ट इथिंजाय हाजिराबो दङ नै हाजिराफोराबो खामानि मावगासिनो नै नाहर खनसे हाजिरा माने औवा जोंहा इयाव बेरा दुमनो होदो आरोना बोरमाया ओरैबायदि खस्थ' खालामो ओंखायनो इखिजा बेरा होनो थाखाय नै हाजिरा होदो जोंहा मा सावरि नानि सावरि नै इखिजा आदा जोंहा बाजैनि आदा नै आदायाबो खस्थ' मावनांबाय आरो बिखुमजोनाव बिना लां हाजिरा ओरैनो मावथारनाङा खस्थ'खौ मावनांबाय नै गांगाथफाया दिनै रान्दिनि नालाय उपाय गैया थांबाय थानोसै जों दा फैनायल'आवनो बोरैबा जाजोबलांबाय फैनायल'आवनो माने गोलोम गुजोबलांबाय ओरैबादि गोजान भगबानासो मिथिगोन नै जोंहा बिहावनि हाया इफोर माहाखौ जोंहा बिहावा जावख्लायजोबना दोनदो आरोना इयाव आङो मैगं गायगोन लोगोफोर नै मैया इसिनजिन हादो जों सानैदोनो हादोना हायाखै कमेन्टआव फोरमायहर लोगोफोर इसिनजिन हादो आरो माने मैया सानसेयाव लोगोफोर ओमफ्राय इ माखाखौ जि हायो खावसे होख्लायलायनोसै माने बै ससेया इसर बुंनोनो नाङाहाय गुसुंथार ओमफ्राय गुसुङा आखाइ लाखियो ओमफ्राय नै दिनै गोजौ गोजौखौ फुगोन जोङो हानायखिनिखौ नाजानोसै मैया बेसेबां गोबां फुदो दिन्थिनि र' आङो गरमथार बार दङ एसे ओमफ्राय दायो फुं टाइमाव माने बार नांखायो ओमफ्राय ना आरो सानसुफु 12:00-1:00सोबाथाय गैला सेस नै इखिनि हादो आरोना लोगोफोर गोबाङानो हादो ओमफ्राय इफोरबायदि आलाय सिलाय दोनदो जोङो माने गोबां खम इफोरबायदि खाजोबदो ओमफ्राय सोरबा कमेन्टआव सोंहरदोंमोन आरो नोंथांमोना सोंहरदोंमोन ना बेबायदि मानो मुथा फिसा फिसा खायो होननानै फार्स्ट बाइट नै लोगोफोर माने फुग्रोबाय आङो नोंथांमोना दिन्थिनो थाखाय मानो बिदि खादों होनोब्ला जोंनि साइडआव माने बेलेग साइडथिं जानो हागौ जोंहाना माने दैया गोथौ दै ओमफ्राय गोथौ नालाय ओमफ्राय माने ओरै जाबलाय जाबोबाथाय जाबनानै जुदि दै बारियाव खेवोबाथाय आलाय सिलाय बिरखारना खारलाङोना ओमफ्राय खारलांना आलाय सिलाय जानो नागिरो ओमफ्राय बेबायदिया बिरनानै खारोबाबो माने खनखांना लायनो हागोन आरो ना लोगोफोर इयाव हमनानै आलाय सिलाय जाया आरो गेव बुसारनानै खारा आलाय सिलाय जानानै खारना थाहैया माने बिरनायालाय बिरखारो इबो ओमफ्राय थेवब्लाबो माने आलाय सिलाय जालाना मुथा मुथायैनो थाखासिगोन मुथा फिसा फिसायैनो
लोगोफोर नै इखिनि हानायावनो जोंहा साया मोनफैबायानो ओरैबादि एडभान्स कारा रान्दिनि जोंनिया लाबोबायानो साहा मालाय इसोरो मेक्सा जि फैफानो गाबबाय दंमोन मानो लाबोफादिया बोथोरा नै लोगोफोर क्लाउड क्लाउड जाजोबदो गाद्रा जोमैल' मा मेथाइलाय हा सिंग्रा जायै जायै गेस जाजोबसिगोनहाय बेथो लोगोफोर नै दोलाजोब्बाय नैयाव दोलादो आंनिया ओमफ्राय दा नैयावबो दोलादो नै दिनै मोनसे नायनानै लाबोखादों मिथिबाय साहा सोगोना सोआखै काप सोगोना सोआखै बथल सोगोना सोआखै इन्टेक लागोन लायाखै मोनसे नायनानै लाखाजोबना फैदों मिथिबाय दिनै आङो सुना गारबोखानायखायसो गावहासो नाम लागारबाय अइले आब'आबो लाबोफादो आंबो सुना दोनदो ओमफ्राय बेयाव मा लाबोदो सिंग्राया खैथा अ दै बथल गंनै लाबोफादो आखाइफोरानो बोरै जादों सगास इखिनि हाबाय आरोना लोगोफोर ओरैबादि गरमनि थाखाय नै इफोरबायदि अबस्था आरोना माने टाइमाव जिरायनांगौ जाथारो माने मानसिनि सोलेरानो बिराद थब जाजोबदो न'नि होननानै बिराद बोलो होनानै फुबाय नै आखाइ माखा अबस्था साजोब्बाय आरोना बिराद गोरा खोथिया रनजित खोथिया नालाय नङाबाथ' गुरैबाथाय इसे इदि खस्थ' मोननाय नङामोन आखायानो साजोबदो उपाय गैया ओंखामबो दाबो मोनफैया 2000 years later माथो एसे गोबाव दाबो मोनफैया बा जग लाग्रा दै लाग्राया एसे गोबाव नुदों दिनै उखैनानै जग्रोना थाबाय ओमफ्राय दासिमबो मोनफैया ओरैनोबा उखैयाबाबो मोनफैयो रान्दिनिया दिनैबा उखैनायखाय मोनफैयाखै नुदों इमान लेजि सान्दुं गोसायाव मानो फैफानांगौ मानो फैफादा ओरैबो दिनै बेसे बानानै जना थाबाय जों बाजोब्बाय हानाय नंला खामला लायाबा एसे गोबां हानानै आरो मा नांबावगौ जिबनाव लोगोफोर दिनै ओरैबादि ओंखाम उखैदो माने नोंथांमोननो खोथैनोनो सोलाबलायनो लाङाखै बिराद मेंदो आरोना सान्दुङाव सोरबा कमेन्ट हरलायदोंमोन आरो फोथार बारियाव ओंखाम जानायखौ भिडिअ बानायबा मोजांथार नुदो होनना ओंखायनो बानायबाय नै जाखोन्दाखोबाबो नायदो दे लोगोफोर मैथाजों ना ओमफ्राय दालि ओंख्रि होख्लायगासिनो लाङाजोबानो संनाया गोथाव जायो जागासिनो गावहाबो जाफासै मिथिगोना लांथि फान्थि गस्ला गैया जि जोम गैया सिमिसखौ गानना फैबानो जायो होननानै फोथाराव जानो लुबैनानै फैफाथारदो बिमानि फाखो जाजोबना होबाय